जे आं एबा आंजों लोगोसे दिनैहाय जों अनुष्ठानिक भाबे 17 जन गासिबो बिपिएफनि गोजा जोङो अनुष्ठानिक भाबे जइन जाबाय दिनैनिफ्राय जोङो इउपिपिएल जाबाय जे जोंनि इउपिपिएल हाबनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय गुबुनफोर बायदि नङा आरो गुबुनफोरा सोरबा लिडारखौ माबा मोनसे स्किम मोनैनि एबा माबा मोनसे बोराबनानै दल सोलायो जोङो दिनैहाय बेबायदि थांखिजों जोङो दल सोलायाखै जोङो रावबो बिपिएफनि सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा लिडारखौ जोङो गाज्रि मोनाखै जोंनि मेन इउपिपिएल हाबनायनि थांखिया बेनो माने जोङो अपोजिशनाव थायोबा जोङो रुलिं सरकारनिफ्राय जोङो डेभेलपमेन्टनि जोङो स्किम बिनो उसुबिदा जायो बेनिखायनो जों ओरैनोखि सिगाङावबो जोङो बे निसिमाया अपोजिशनाव थानानै 5 बोसोर बेक जाखाबाय आरो एबारबो रानिं जुदि बिपिएफनि सासे जोंहा एमसिएलए देरहाना दङ बेबोथ' अपोजिशन जाहैबाय थाङै थुङै जोङो 10 बोसोर जुदि जोङो अपोजिशनाव थायोबा जोंनि ओनसोला बेसेबां बेक जागोन ओनसोलाव 17 बोसोरनिफ्राय लानानै दासिम 3 बोसोरनि गोदान सरकार माबायदि जौगानाय नुदों जौगानाय बेनो मेनना जाहैबाय जोंनाव सान्थि फैदों बेखौ बुंनांगोन सिगाङाव जेरैबायदि एसे सान्थिया फैदोंबाबो 100% सान्थि जोङो गोजोननाय मोनाखैमोन किन्तु दायो प्रमद बर' सारनि जे इउपिपिएल सरकार बिथांनि सरकार सालायनायनिफ्राय बे 3 बोसोराव जोङो गोजोननायखौ जोङो नुनो मोनदों सान्थियाखौ जोङो नुनो मोनदों बेखिनि आरो सिगांनि समाव खामानि मावनायाव माबायदि डेभेलपमेन्ट खामानि मावदोंमोन दा प्रेजेन्ट दा नोंथांमोना जुदि ओंखारबोनो गोनांनि मेन जाहोना आङो सिगांनि बिपिएफनि जि सरकार सालायनाय बेखौ आं दुसिनो थाङा जेबो मावाखैबो होननानै आं बुङा मावदोंमोन किन्तु बे 17 बोसोराव जेसेबांखिनि मावदों बिनि गोसो जायोबा आरो बिनि डाबल मावनोबो हागौमोन किन्तु मा जाहोनाव माखासे गोबां मावदोंब्लाबो गोबाङानो डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा थालांना दङ दा बे थालांनाय खामानि डेभेलपमेन्टनि जे खामानि बेफोरखौ जोङो अपोजिशनाव थानानै जों खामानि मावनो हाया बेनिखायनो जोङो 17 जन जोंनि जोहोलावफोर जों जयैनो सिन्था खालामनानै नांगौबा जोंनो जयैनो दानि जे प्रमद बर' सारनि सरकार इउपिपिएलनि सरकार बेहाय जोङो ज' जइन जानानै जोंनि ओनसोलनि प्रयेक्टआ जाहाथे जों डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायो बे थांखिजों जोङो ज' फैनाय जादों निस्सय खहा जागोन माने बुंनो थाङोबा जोङो आमथिखा प्राइमारिनि दा बुंनो थाङोबा आमथिखा प्राइमारिनि जेसेबां बिपिएफनि इयुथ सेंग्राफोर जोहोलावफोर दङ फ्राय फैजोब्बायखौनो बुंजासै जोङो 17 जन दिनैहाय जइन जाबाय गासिबो बिपिएफनि गोजा होमबाथ' एसेबाबो खहाथ' जाखागोन दा बेहाय जों जुदि इउपिपिएल हाबनानै जुदि लकेलनि 2-3सो जुदि डेभेलपमेन्टनि खामानि जुदि मावफुंनो हायोबा बेहायथ' लसआ सोरबा बिपिएफनिबो जाया सोरबा बेक्ति मानसिनिबोथ' खहा जानाय नङा बेफोर गासैबो बिथिङाव जोङो नोजोर होनानै जोङो जयैनो जइन जानाय जाबाय बेखिनि रोजा रोजा सुबुंफोरा जइन जाफैगासिनो दङ स्पेसियेलि बिपिएफनि जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिदिनो बिपिएफनि सोद्रोमाफ्रा रोजा रोजा जइन जाफैगासिनो दङ दिनैबो बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा बिपिएलआव जइन जागोन निसिमा समस्तिनि सिङाव थानाय खैला मैलायाव बिथांमोना जइन जादों बिथांमोनखौ जों बरायदों दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ हान्जा बयबो गाज्रि मोनजोब्बाय आं दाखालिबो बुंदों बिथाङा गोबां गाव सरकार थानाय समाव गोबां थगायदों रायजोफोरखौ थगायदों बिथाङा बुंदोंमोन थलासे सना होगोन बेखौ होआखै बेखौबो जोबोद गाज्रि मोनबाय हा हु होगोन होनदों बेखौबो थगायबाय बिथाङा गोबां बिथाङा खामानि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदोंमोन बिथाङा मावनो हायाखै बिथांमोना नुदों जे रौमारिनिफ्राय खैला मैलासिम जे लामा जोबोद गाज्रि थासारियाव दङमोन गारि सालायनो हायामोन साइकेलबो सालायनो हायामोन दिनै जोंनि सरकारा बेखौ
बानायफिननायनि राहा लामा लादों फरायनायनि राहा लामा लादों बेफोर गासिबो लामा सामा बा लोंनाय दैनि बेबस्था खालामनाय आरो जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनो होननानै 75,000 रांनि प्रथम किस्ति 25,000 रांखौ प्रमद बर' सारा होनायनि थाखाय गासिबो प्रमद बर' सारखौ मोजां मोननानै आरो एडभकेटखौ मोजां मोननानै दा रोजा लैहोर सामफ्रामबो माने बेयाव जइन जाफैगासिनो जोंसो टाइम होनो हायाखै मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा इनभाइटेसनफोर दं जइन जानायनि लासैनो जों बिथांमोनखौ जइन खालामफैनो सरकारखौ बिथाङा दागासिनोआनो 2020 मायथाइनिफ्रायनो दिनै दागोन गाबोन दागोन माने सानफ्रोमबो बिथाङा सरकार दानायनि सिमां नुयो नाथाय बे सानाव नुनाय सिमाङा सिमाङैनो जानानै थायो आरो बिथाङा बिदिनो सिमां नुलांबाय थाथों जोङो फैगोन 20-25 बोसोरनि बिपिएलआ सरकार दागोन आरो हाग्रामा महिलारिया सिमां नुयैनो बोरायलांगोन रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ बिथांमोननि मिडियायाबो मिथिगौ जे 10 तारिख डिसेम्बराव थार्ड ग्रेडनि जोंहा फरिखा जागोन क'क्राझाराव गोबां कलेजफ्राव बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सामलायनो होनाय जादों आरो बेखौ गोबां सेन्टारावहाय थार्ड ग्रेडनि जोङो साकरिनि इन्टारभिउ जोंहा जागोन जोङो साकरि होनायखौ दिनैनि 4,500निबो बांसिन साकरि होनानै जों खाम सिफुं दामनानै जोङो एपइन्टमेन्ट होआखै जोंहा खाम सिफुं दामनानै दल खावां दामनानै साकरि होनांगौ गैया जोंहा जिहेतु बे साकरि होनायनिफ्राय थाइसेबो लानांगौ गैया आथाना 5 फैसाबो लानांगौ गैया हाग्रामा महिलारिनि सारनि दिनाव बिपिएफनि सरकारनि समाव लाख रां लानानै साकरि होदों आरो बिथांमोना दल खावां दामनानै साकरि होदों खिन्थु जोङो दिनै रोजा साकरि होनायनि उनावबो जों दल खावां दामाखै खाम सिफुं दामाखै आरो जों आथाना 5 फैसानि लेनदेनबो खालामाखै बिनि थाखायनो दिनै अपोजिसन पार्टिफ्रा बेखौ माखासे बानसावनो नाजादों बिनि रायजो राजाफ्रा मिथिगौ जे जोंनि बिपिएल सरकारा साकरिखौ होगासिनो दं क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दखना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि रोखोमनि दखना आर'नाइ ब्लाउज फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।